खुलुमबाय, आं दिनै गोदान रादाब लानानै फैलायबाय नोंथांमोननि थाखाय। गिबि खौराङाव गुजरातनि बिधान सभा बिसायख'थिनि अक्ट'खौ भारतनि बिसायख'थि आय'गआ फोसावना होबाय। गुजरातनि बिधान सभा बिसायख'थिनि सेथि खोलोबआ 1 दिसेम्बर आरो नैथि खोलोबआ 5 दिसेम्बराव जागोन होनना भारतनि बिसायख'थि आय'गआ फोसावना होनायजों लोगोसेनो बे बिधान सभा बिसायख'थिनि फिथायखौ फैगौ 8 दिसेम्बर खालिनो फोसावनाय जागोन होनना बुंथिना होयो। नैथि खौराङाव दं आजिरा मोननाय आर्मि हाबिलदार शंकर रायखौ क'क्राझार रेल स्टेशनाव बरायदों गाजा गोमजायै। भारतनि रौनिया हान्जानिफ्राय आजिरा मोननाय आर्मि हाबिलदार शंकर रायखौ क'क्राझार रेल स्टेशनाव गुबुन गुबुन बिफानाव थानाय गौतम आरो सालाकाथि ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा गाजा गोमजायै बरायदों। मोनथिना मोननाय बायदिब्ला सालाकाथि बेनबारि गामिनि थागिबि शंकर रायआ दिनै 24 बोसोर आर्मि हाबिलदार जानानै भारतनि रौनिया बिफाननिफ्राय आजिरा मोननायनि उनाव दिनै कलकाता आगरतला एक्सप्रेस रेल गारिजों फैनानै क'क्राझार रेल स्टेशनाव ओंखारफैयो। थामथि खौराङाव दं आथिखालावबो सैथो जुगआ फैफिननायनि इसारा दंसै नामा? चिरां जिल्लानि भुटान रायजोनि साखाथियाव थानाय सान्तिपुर नांदरबारि गामियाव खासेवनि मानेक आरो अन्थाइनि दैजों लोगोसेनो कालागुन्द्रा बोखांनो हादों। ब्रैथि खौराङाव दं बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सनु सूदआ जोबोद बाखनायजाथाव हाबा मावनानै होदों होननानै जों बुंनो हायो। मानोना आसामनि राजु आली मुंनि सासे सुबुङा फारनैनिबो आखाइया ससे गैयैखौ रेडिमेड बानायनाय आखाइ होनानै गावनि जिउआव एसेब्लाबो सोलिनो हानायनि थाखाय मावनानै होदों होननानै जों खौरां बिजोङाव नुनो मोनदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ मोजां मोनो अननानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव।